औ, आंबो मोजां मोनदोंमोन, नाथाय आंनि मोजां मोननाया फारसेथिंजायनिफ्रायल'मोन। माब्लाबाबो आं बिनि सिगाङाव गोसोनि खोथाखौ फोरमायनो हायाखै। बिथ' आंनि नोजोरावनो थायोमोन, नाथाय माब्लादि बहा थांखो आं बिखौ नागिरनो हायासै। दाथ' आंनि गोसोआ बिखौ लोगो मोनफिनगोन होनना आसाखौनो खालामा। थारैनो बियो माबेयाव दं आरो माबोरै दङथाय? बिखौ आं दाबायदियाव लोगो मोनफिनोब्ला जोंनि आसखान्दा सोमोन्दोआ समायना महर लाफिनगोन होनना आं अरायबो मिजिंथियो।